Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि आलारि दैमारि चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय थेवबो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Mami singa. Itu dah. Iya. Pikir itu. Dah. Ngai juga video dah. Ngai. Bisa. Tuh. Madu jangan deh kita. Aduh jangan madu. Bes sumba. Sumba. Sumba dah usah kan. Sana satu. Nai jung na mới thấy nga sumba ya nai jung na. Sumba jung ra được. Sumba jung. Bê tao bisa. Daujung jagan. Daujung jaga. Daujung jagan. Sumba jung daujung. Sumba jung dak. Sumba jung dak. Dak. Sumba ya dak. Siapa yang mau ini dia? Itu tenang. Sini mau dia. Sini mau dia na. Sini dia. Dia sengaja. Này dừng nào mà bây giờ thật mà bay. Nó dừng đi được. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। बेनिफ्राय नै आङो देलायनानै दं आरोना। जों दिनैहाय दिनै सुनिबार बाराय ओमफ्राय दिनै सुनिबार हाथाय दं आरो कारिगावआव ओमफ्राय जों बावनो थांनो नागिरदों। आसमिताबो दङ बिफाबो दङ आरोना। जों दायो थांनो ओंखारखाबाय रेडि जाजोबखाबाय गासिबो। ओरैजाय बिफाया आसमिताया बोरै आसमिताया जों दायो थांबाय थानोसै। बायनानै दंजोबो आरो नै साथायानो मोननै बानायनांगौ दङ गंनै। उनावलाय मा बबाव थांगोन? बेग बानायगोन नायदो आसमिताया माबायदि बेग बायदों आंनि बेगखौ। ओरैजाय नै बिफाया अमाफा होनबाय बिश्वकर्मा होनबाय। होमबा जों थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय।
लोगोफोरजों हाथायाव सहैबाय आरोना दायो ओमफ्राय नै बेरायदों एसे बेरायग्रोदों ओइथिं थाब बायनांगौ ओरैजाय थाब मा बायगोन अस्मिताया मा बायगोन बाल्टिं दखान मेगन गोनां गाबागावबो मोजां नागिरखालाय थाब लाबाय लोगोफोर mau menjadi boleh mau menjadi siapa bilang lo